खुलुमबाय बयखौबो जोंनि रोजि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन। जों दायो नै ताम्रेश्वर होननाय मोनसे मन्दिराव बेरायनो फैदों, बेखौनो आं नोंथांमोननि एसे देखायलांसै। माने खैराबारियाव फैदोंमोन, बेखौनो एसे बेयावबो दसे हाबलांसै ना फैबाय, माने जोङो मानसिफ्रा फैबाय थायो। फेमिलियानो फैदों, ओमफ्राय जोंहानि बिबोनां सासे बेबो फैदोंमोन। नायलांबाय थानो हागोन, एसे देखायगोन आङो नै। बेयो सरकारजों संरैखाथि होजानाय मोनसे जायगा एबा आर्किअलजिकेल साइट। बेयाव थानाय गासैबो बिफां लाइफां बा गोजाम अन्थाइ बायदिसिना जिथुनिखि जों नुनो मोनदों, बेफोरखौ गासिबो सरकारानो संरैखा खालामनानै लाखियो। बे जायगानि बुस्थुफोरखौ रावबो जेबो खालामनो मोना, मानोना बेखौ आसाम गभमेन्ट एबा भारत गभमेन्टआनो बेखौ संरैखाथि खालामनानै लाखिगासिनो दङ। Gitu sih. जिहेतुनिखि बेयाव मेन फुजा मन्दिर, बेयो फुजा होसालि बेनो बेयावनो फुजा होयो। गोबां मानसिफोरानो फैयो, बिदिनो फुजा होनानै थाङो आरो थुगि सुगि बायदिसिना लाना फैयो, ओमफ्राय होनानै थाङो। आरो शिवजात्रि नामा बेयाव माने बिराद गिदिर फुजा जायो होननाय खोनानो मोन्दों। बोरै जाय आरो फुख्रि दोङो, बिराद गेदेर फुख्रि। ओरैजाय बेनि थाखायनो बे ताम्रेश्वरा नामजादा मुंदांखा जादों एकदम हाखरनि थाखायनो, फुख्रिनि थाखायनो। बिराद थान्दा जायगायाबो, गोजांलायनाय गरम बोथोराव बिराद मोजां जाथारगोन, बिराद बार नाङो। मोनाफोराव बेरायलाबायनोसो मोजां जादों, थान्दा। थांनानै ओरैजाय बे फुख्रिनि जिङाव ओरै गिदिंजोबनो हायो, माने गिदिं माने नोरैजाय सफैफिनो आरो। माने बे जायगाया ना मोनायाव गरम बोथोराव बिराद मोजां जायो बार जानो। बिदि जोंनो इदिनो फैनो हायो, बिदि थांनो हायो गिदिंजोबनानै। जों माने दा बाबाय। ना दङ बिराद गिदिर आयु नै ससे खुगाखौ नुजादो। मा नाबा अरख्लाबथारगोन खोमालै बेयाव। नै सोरगिदिं बिफां लाइफां जोब, माने बिफां लाइफाङाबो ओरैबायदि पुरानानो, माने बहुत बोसोर जाबाय आरो बिफां लाइफाङा। दाननोथ' मोनखायानो, बहुत बोसोरनि बिफां लाइफां दङ बेयाव। नै गसाइनि मुङावनो बेफोरो माने एसे सिनारि टाइप जाना थाबाय आरो। बिराद गिदिर पुराना बिफां लाइफां। मन्दिराबो पुरानायानो, सिगांनिफ्रायनो दङ। मेन फुजासालिया बेनो, बेयाव साथाम इसोरनि मुङै फुजा खालामनाय जायो। बिसोरनि मुङानो जाबाय ब्रह्म विष्णु महेश्वर। बे साथाम इसोरनि मुंखौ बर' रावै रांरासि, गोहोरासि, मैथारासि होननानै बुङो। बे ताम्रेश्वर सोदोबा बर' रावनि 3 इसोरनिफ्राय माने ताम्रेश्वर मुं जादों होननानै जों दा मोनथिनो मोनो। गावबागाव गोसो जानानै मालाय फुजा होयै थाङो मानसिफोरा। जों माने दसेल'सो फैदोंमोन नालाय, ओंखायसो जों दसे हाबलांफैबाय। गासिबो मोनफा गुन दंजोबो नै अन्थाइफोराव। दा बेखौ मोनथिथ'ला जोङो मानि थाखाय बिदि जाना थालांखो। अन्थाइआ नै जि पुराना, बिफां लाइफां गासिबो। गोदोनि राजा महाराजाफोरनि समाव फालिनाय मोनसे शिबनि नेरसोन, मोनसे अन्थाइनि मुसुखा दासिमबो दङ नेरसोन हिसाबै। जोबोद गोजाम अन्थाइ बेबो। थाङालै नै बेफोरो अन्थाइनि नेरसोन दङ दासिमबो, गोदोनिफ्रायनो आरो पुराना बायखोन्दा जानानै दङ। आरो बिदिनो गोबां दङ गोदोनि राजा महाराजा समाव रायजो जानायाव बाहायबोनाय माखासे अन्थाइनि सावगारिफोर दङ। आरो गसाइनि मुङै फालिनाय बायदि मुसुखाफोर अन्थाइनि, बेफोर बहुत गोबां दङ। माने नै बेफोरावबो
गोजाम अन्थाइ दङ माने गोदोनि रायजो जानायाव माबायदि बुस्थुफोरखौ बाहायनानै रायजो जादोंमोन बेफोरानो दंजोबो। नै इसोरनि गासैबो मोनफा मोनफा गुन दंजोबो बेयाव गसाइनि इसोरनि गुबुन गुबुन नुथायफोर आं मिथिनोसो लुगैसोबाय दा इफोरखौ मा मा भगवान नालाय फुजा होना थाङो गावबा गाव नै लिरनायखौ नाय माने जि बेयाव अन्थाइ दङ बेफोरखौ माने जोंखौ दांनो होआ माने इदि जायफोर नायनो फैदों बिसोरखौ दांनो होआ आरो बेफोर सावगारि अन्थाइयाव गासैबो सावगारियानो माने एखे नङा अन्थाइयाव जिथुनिखौ अन्थाइनि दानख'नाय सावगारि बानायनानै दोनदों बेफोर सावगारिया मोनफ्रोमबो मोनफा मोनफा आलादा आलादा महरनि गोजा मोनसे महरनियानो गैया माने बेयाव दस्रा नुयो आरो गुबुनाव दस्रा इदिनो गुबुन गुबुन महरनिसो। नैबे मोनसेयाथ' जोंनि आर'नाइ बायदिसो आर'नाइ बायदि एखे नुदों आगरनि दाननायखौ। जों बिदिनो गोबां रोखोमनि अन्थाइ नुनो मोनबाय गोदोनि राजा महाराजाफोरनि समाव रायजो जानायाव नै बेफोरबायदि अन्थाइफोरखौ मा मा खामानियाव बाहायदोंमोन दा जों बेफोरखौ मोनथिला गोबां रोखोमनि अन्थाइनि सावगारि आगर दाननाय जों नुनो मोनबाय इसोरखौ सिबिनायनि अन्थाइनि सावगारि जों नुनो मोनबाय। बेनि अनगायैबो जिहेतुनिखि आं माखासे बाथ्रा बुंलांदों बेखिनिया सैथो नंजोबाबो जानो हागौ जिहेतु जों जेखौ मोनथिदों आं बेखौसो बुंदों आरो बेनि सैथो बाथ्राखौ जुदि सोरबाफोर मोनथियोबा आंनो कमेन्टाव खोन्थाहरबानो जाबाय। ताम्बेलसर नायनानै फैलायबाय जोङो ओंखारबोलायबाय।